मोजां मोनबाय दिनै UPF नि गिबि खेबनि थाखाय खुंनाय जा बोसोरारि जथुम्मा बेयाव बाहागो लानो मोननानै दिनैनिफ्राय 13 बोसोर आगोलाव दानाय होननानै जों मिथियो। ओरैनो जोंनि गेजेराव गोदान गोदान गौथुमफोर जोनोम जायोब्ला जोंहा बुंनांगौ थायो, नाथाय बिनि आन्दोआव माखासे जाहोनबो थायो आरो बयनिख्रुइ गिबि गुबै जाहोना जायो जे हारिखौ सिबिनाय, गावनि सुबुं माहारिखौ सिबिनाय, गावनि हारिनि थाखाय खामानि मावनाय आरो ओरैनो जोंनिफ्राय नायोब्लाथ' जोङो हारियाव जेसेबां अर्गानाइजेसन थायो बेसेबां मोजां होननानै जों बुङो, नाथाय जेसेबां अर्गानाइजेसनफोर दं बेफोरनि गेजेरावहाय मोनसे क'अपारेसनाव थालायनांगौ संगठनफ्रा खामानि मावनांगौब्ला दा समयसाफ्रा समयसायाथ' आरो जोबनो गैया दासिम बायदिसिना जेंना दङ बेफोरखौ फोसाबलांनांगोन।